ओंखारबोफिनो gosla jahan nagiरानो साथुनि नांगौ नालाय दा बिलाय ये गाइस हौवासाफोरनि थालिर बिफाङाव गाखोनाय सोर सोर बाहागो लानो गोसो फैनानै बाहागो लाफैनो हागोन मोनामोन ओरैनो गाखोनोसो होदों खोमा आरो दसे समनि उनाव जोङो मैगंखौ गेले खाना बुंनाय बे गेलेनायखौ होगोन बेनिखायनो जायफोरा गेलेनो गोसो गुदुं रेडि जानानै थाखानांगौ गाग्राब फैनायाव थालिर बिफाङाव गाखोना गोलैबाय